साइड फर कलय समाज DTA DC हापांबाय जरा कायसाव हा बागजागमानि 0.2 अ थायनो लुकुरक रायदा जाया खलायै DTA DC हापांबाय थाइ रोजागमानि थायो लुकुरक नक हुक ताङै तंमानि कक्तमा खोनाकेनो कलय समाजनि गालिम अनुप कलय थाङै नायिका पाइथागो अनुप कलय कक्तमा थुमनाय रत्न रिंगै साका नायदि बाहायके अ थायो लुकुरक साक नांया खलायै दखल खलाय तंखा हिनै सायखोना रोगा आधा गानि परे माने जागा बागेरि माने ताबु के बाहायके ताबु को माया खंदा एक्चुअली साना थांके जनो जागानि खते नम्बर प्लट नम्बर सह जनो हुआग्रा सार्टिफिकेट रि माने आबनि परे सिं अलरेडी अरो 21टा हदानि जरा पदक्रर जों जतनो फाइलै जानि जार प्लट पिलार काई सानबेद तांगरि लै जामानि को आबनि परे ताबो लुकजा खताम कलय समाज उसुई समाज ताई मुरासिं समाज ओ तीनटा एक लागातार अब बेआइनि भाबे दखल खायजागि दं जों अबनति जों तिनि टिटिआइडिसिनि CM नि थानि जों मेमोरेन्डाम साबमिट खायलायखा जे इमिडिएट बरनो जेबाबे हक CM जाते नरे सरे रिनानि बागै CM को रिखा जेहेतु बनारे तिनिसि इनफर्म क्लाइमानिबा ब एक मास जराना इसिनि थानि एक मास मिसिनो न बरनो जेकुनो एकटा व्यवस्था खायनाय एक मास नासिनि जनो कवरिजा कायबो सुग्रक अमहायके रायदा जाया क जागा नग्रक तांजागै दं होनना सायदोंमोन अब तो आयन किनार साइडबो मोटामोटी नग न मिडिया रा नुन कनाय जे तीन कुबुर तांजाक आबार जोंनि साबनि प्लट आंथ आसु सायमालिया नाया जेहेतुबा किन्तु और जागाबो एक नागारे कलय मोरासिंताय उसु दखानि अलरेडी जागा ताङि बारा दखल खायदों